खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा दिनै बिटिआर गोजोन गोरोबथा सान थामहिनबा 27 जानुवारिखौ बिटिसि एसेम्बलि हलनि सावराय जुथुम नब्लाङाव 6थि बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ खौसेयै नुनो मोननाय जादों। दिनैनि बिटिआर गोरोबथा सान फालिनायनि गिबि हाबाफारि बायदियै बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। बेनि उनाव गोबां दैदेनगिरिफ्राबो बड'फानि मुसुखायाव मान बावदों। बिटिआर गोजोन गोरोबथा सानाव क'क्राझाराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनांथार बाथ्राखौ फोरमायदों। मख'जाथावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर पिस एकर्डआ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबा दिनैनि दिनावनो बारग' एनडिबि, एबसु, इउबिपिअ आरो आसाम सोरखार, भारत सोरखार जथायै जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव सागान खालामदोंमोन एक्स एनडिबिनि दैदेनगिरि, एबसुनि दैदेनगिरि, इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रा। बे गोरोबथानि गेजेरजों बर'नि गोबां मावनो गोनां दफाया सरजाबनानै दं। बिटिसि एबा बिटिआरआव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय सम थामहिनबा इउपिपिएल दोलोनि 5 बोसोर सोरखार खुंथाय समाव माखासे एनडिबिनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां फैनो हादोंमोन, जेराव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों माखासे दफाफोरा मावफुंजादोंमोन। नाथाय गोबांथार मावनो गोनां दफाया दासिमबो आद्रा जानानै दं। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया दिनै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंथिदों दि आंथ' खोनानो मोन्दों बिटिआर सुक्तिया 82 जौखोन्दो मावफुंजाबाय होनना। दायो आंहा 18 जौखोन्दोल' मावनांसिगौ। बिटिआर एकर्ड बादियै बारग' एनडिबिफोरनि जेंना, कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि मोनथाय एबा एसटि हिल होनांगौनि आरो जाखिनि रन्जन दैमारिजों लोगोसे सिबिआइ केस नांनानै थानाय माखासे बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनो थाखाय हाबा मावफुंनो नाजागोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबादि फोरमायथिदों आरो माखासे बारग' एनडिबि थामहिनबा रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोथारगोन होननानै जथुमनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनैनि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिथाय हाबाफारियाव बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि, एनडिबिनि दैदेनगिरि दिरेन बर', एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, एमपि हिरनगोरा नार्जारि आरो एबसुनि गोबां थान्दै हान्जाफोरा बाहागो लादोंमोन। दिनै 27 जानुवारि मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान। मख'नो गोनांदि मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानाव बर' हारिनि गोबां बाथौ सिबियारिफोरा आर'ज गाबनाय हाबाफारि लादों आरो गोथार बाथौ सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। बेबादिनो गोथार बाथौ सानाव क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि डिपुटि स्पिकार बिजितगोरा नार्जारि, बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारि आरो बाथौ गौथुमनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। दिनैनि गोथार बाथौ सानखौ बिथा खालामनानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथांमोना दिनैनि गोथार बाथौ साननि बयनिसिमबो हामलायथि जासिहरदों। आमेरिका जुथाइ हादोराव गोजां बोथोरनि बारहुंखाया सुबुंफोरनि जिउखौ हेंथा होदों। दासिम खमैबो सा 30 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। बारहुंखानि फिथाइ महरै हादोरनि गोबां बाहागोफ्राव गोबां बरफ गोग्लैदों, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों। गोजां बोथोरनि थासारिफोराबो बांनो हमदों। बे बारहुंखानि जाहोनाव हादोरनि गोबां जायगाफोराव मोब्लिब गोहोआबो बन्द जानायजों लोगोसे गोबां खहा खालामदों। बेनि अनगायैबो हान्था मेलानि राहाया जेंना सोमजिदों, जायनि थाखाय सुबुंफोरा जेंना सोमजिदों। थांलाय फैलायनि थाखाय नेशनेल वेदार सार्भिसनि खारिथिनि बायदिब्ला गिख्रंथाव बारहुंखा आरो बरफ गोग्लैनायनि जाहोनाव गोबां रायजोनिफ्राय थैनायनि खौरां मोननाय जादों। मेसाचुसेट्स आरो अहाय'आव बरफनि जाब्रबथायाव 2 सुबुंनि जिउ खहा, अकार्सास आरो टेक्सासआव स्लेजिं जाब्रबथायाव सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ खोमाना लानो गोनां जादों। बेराफारसेथिं बरफ गोग्लैनायनि जाहोनाव 10,000निबो बांसिन बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादों। डिपार्टमेन्ट अफ ह'मलेन्ड सिकिउरिटिनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला मोन 17 रायजो आरो कलम्बिया जिल्लाया बोथोर जाब्रबथायजों थामहिनबा माखासे बन्द'खौ फोसावदों बोथोर जाब्रबथायनि थाखाय। खोला फिलिपिन्सनि लैथो रुगुङाव मोनसे पेरिनि जाब्रबथाय जादों। गंसे जाहाजाव 350निबो बांसिन सुबुंफ्रा गाखोदोंमोन, जाय पेरिया रुगुङाव एबा लैथो रुगुङाव गोदोदोंमोन, जायनि जाहोनाव 18 सुबुङा जिउ गोमादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे जाथाया एमबी ट्रिसा कार्स्टिन 3 मुंनि नावाव जादोंमोन।
पेरिया ओंखारनायनि 4 घन्टानि उनावनो फुंनि 1:50 रिंगायाव लैथोरुङाव गोदोदोंमोन। बे फेरिया जाम्ब'आंगा नोगोरनिफ्राय जल' आइलेन्डसिम थांगासिनो दंमोन। फिलिपिन्स कस्ट गार्ड दाराया फोरमायथिनाय बायदिब्ला दासान्दि सा 24 सुबुंफोरा गोमानानै दं। बेराफारसेथिं नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। रैखाथि होनो थाखाय हेलिकप्टार आरो जुनिया जाहाजफोरखौबो बाहायनाय जादों होनना रिपर्टआव फोरमायथिदों। फैबाय थानाय बिधान सभानि थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। खुंथायाव थानाय आरो बेरेखा दोलो मोन्नैबो दोलोआ गाव गावनि बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ जागायदों। हादोरसानि राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थियाव मुखुब जानायनि गेजेरावनो सासे कंग्रेसनि मावथिनि दुखुनि सल'आ सोराङाव फैदों। राजखान्थि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां समावनो अजद होनाय जादों दि गाव गावनि बुंनायजों लानाय समायखिराफोरखौ बाहायनायाव माब्लाबाबो मावफुंनाय जाया। बे बाथ्राया फिन खेबसेबाव सैथो होननानै फोरमान जानायखौ नुनो मोनदों। दोलोनि सासे एमपिआबो दोलोनि मावथिखौ गोनांथि होआ। गुबैयै एमपि गौरब गगৈनि सायाव कंग्रेसनि सासे मावथिखौ गोनांथि होयैनि अजद होनाय जादों, जेराव रंगमोहन मिसिं मुंनि सासे सुबुङा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि ससियेल मिडियानि लोगो सुजुगिरि। दोलोनि गावनि लोगो ससियेल मिडिया एडिटरनिफ्राय मदद बिनायनि उनावबो एमपि गौरब गगैआ रंमोहन मिसिंनि फारसे गोसो होआखैमोन। मख'नो गोनांदि रंगमोहनआ गोबाव समनिफ्रायनो फाहामनो हायै बेरामजों भुगिनांगासिनो दं आरो फाहामथायनि थाखाय थोजासे रांनि आंखालाव जुजिगासिनो दं होनना मिथि मोनदों। बेनिखायनो बिनो राङारि मददनि थाखाय गोनांथि दंमोन, नाथाय दासिमबो एमपि गौरब गगैआ बेनि फारसे गोसो होआखै होनना मिथि मोनदों। बावरागुरि गनापारायाव गंनै मन्दिरनि मा कालीनि मुर्ति सिफायनाय जाथाय। सुबुं खुंथाय सानावनो मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावरागुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय गनापारायाव बे जाथाया सोमजियो। दुथांफ्रा गंनै काली मन्दिरनि मुसुखाफोरखौ बुफायनानै गालांदों होनना जायगानि सुबुंफोरा अजद दिखांनाय जादों। हरनि समाव दुथांफोरा मन्दिरनि मुसुखाफोरखौ बुफायनायखौ गामिनि सुबुंफोरा रागा जोंखांदों। जाथायनि बागै पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै खौरांखौ नायबिजिरनो थाखाय राहा लायो होनना मिथि मोनदों। नगाव जिल्लानि रंगलुआव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला WB51C 5184 नम्बरनि गंसे ट्राकआ एखे दिगजों थांबाय थानाय मारुति सुजुकी इक'जों सौग्रावो। बे जाब्रबथायाव लोब्बा थानाय मारुतिखौ AA02 AC 6829 नम्बरजों सिनायथिनाय जादों। बे जाब्रबथायाव गंनैबो गारिनि सालायगिरिजों लोगोसेनो 7 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव गंनैबो गारिया गोबां खहा जादों। दासान्दि पुलिसआ जाथायथिलियाव दं आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होनना मिथिहोदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।